हेलो एवरीवन दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायहरबाय। लोगोफोर नोंथांमोनाथ' दायो भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलफोरावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दे। दिनैनि भिडिअआ मानि सायाव जागोन। लोगोफोर आरडि मशन पिक्चार्स प्रेजेन्स बेनारनिफ्राय दिहुनजानाय बिथां पंकज लाहारिनि स्ट'रि स्क्रिप्ट आरो डाइरेक्सन होनायाव दिहुनजानाय गोदानै आबुं मोनसे जांख्रिथायनि थैसाम पार्ट 1 बर' सावथुनखौथ' नोंथांमोना आगोलाव गोबाङानो नायखाबाय आरो नुखाबाय नङा होमबा लोगोफोर नोंथांमोनाथ' गोबाङानो बे जांख्रिथायनि थैसाम पार्ट 1 बर' सावथुनखौ गोबाङानो नायनानै अनसायदों आरो जोबोरैनो मोजां मोनखादोंमोन। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोननि सेराव आरोबाव जांख्रिथायनि थैसाम पार्ट 2 बिथांमोना आरोबाव लाबोबावनो नागिरदों दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे जांख्रिथायनि थैसाम पार्ट 2 बर' सावथुनाव जों गाहायै सोर फाव खालामनायखौ नुनो मोनगोन होननानै बुङोब्ला जांख्रिथायनि थैसाम पार्ट 1 आव जों जाय बिथांमोनखौ फाव खालामनाय नुनो मोनदों बिथांमोननि फाव खालामनायखौनो आरोबाव जों बे जांख्रिथायनि थैसाम पार्ट 2 बर' सावथुनाव जों बिथांमोननि फाव खालामनायखौनो नुनो मोनबावगोन लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे जांख्रिथायनि थैसाम 2 बर' सावथुननि फुल मुभिनि शुटिंआ दायो सोलिगासिनो दं एबा जोब्बायानो जानांगौ लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे जांख्रिथायनि थैसाम पार्ट 2 बर' सावथुनखौ जों थाबैनो नुनो मोनगोन दे लोगोफोर। नोंथांमोना दायो खोनानानै जोबोरैनो बे जांख्रिथायनि थैसाम पार्ट 2 बर' सावथुनखौ नायनो थाखाय जोबोरैनो एक्साइटेड जाखाबाय जानांगौ। लोगोफोर सोर नोंथांमोना दानिफ्रायनो बे जांख्रिथायनि थैसाम 2 फुल मुभिखौ नायनो थाखाय एक्साइटेड जाखाबाय कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो लोगोफोर आरो नायनो थाखाय एसे नेनानै थाथ'दो लोगोफोर। लोगोफोर जेब्ला बे बर' सावथुनखौ रिलिज खालामनायनि आरो फुल डिटेल्सखौ मोनथिबावो अब्ला बिनि सायाव नोंथांमोननि सेराव फिन आपडेटनि गेजेरजों फोरमायनानै होनो नाजाबावगोन लोगोफोर। नोंथांमोना बयबो बे जांख्रिथायनि थैसाम पार्ट 2 बर' सावथुन फुल मुभिखौ नायनो थाखाय बयबो नेनानै थाथ'लायोब्लानो जाबाय लोगोफोर आरो नायनो थाखाय एसे नेनानै थाथ'दो सोर नायनो थाखाय एक्साइटेड कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरोब्लानो जाबाय लोगोफोर। लोगोफोर लोगोसेनो दासिमनि सर्ट आपडेट भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनोब्ला लाइक खालामदो शेयार खालामदो लोगोसे जुदि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय दे लोगोफोर जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान फैनो गोनां आपकामिं बर' सावथुन मिउजिक भिडिअफोरनि आपडेटखौ बे चेनेलाव थाबैनो मोनथिग्रोनाय बायदि